दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आसाम अरुणोदय स्किमनि आङो मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। बे आपडेटानो जाहैबाय जाय बिथांमोना आसाम अरुणोदय 2.0आव सायख'जायासै आरोबाव दा गभर्नमेन्टआ 5 लाख आइजोफोरनो आसाम अरुणोदय 3.0 लन्च खालामनो थांगासिनो दं। नोंथाङा बे आसाम अरुणोदय 3.0आव एप्लाइ खालामनो माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया, मा डकुमेन्ट नांगोन आरो एप्लाइआ माब्ला जागोन, जोङो बेनि A to Z डिटेल्सखौ नैबे भिडिअआव नायगोन। आरो नोंथाङा बेबायदिनो गोदान आपडेट स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान आपडेट लाबोयो। जोङो दानिया नायदिनि। কৃষকসকলে অৰুণোদয় নাই পোৱা, তেওঁলোকৰ মনটো বেয়া হ'ব। আমিতো নাপালো। তেওঁলোকক ক'ব আপোনালোকে যে CM-এ কৈছে আৰু 5 লাখ পৰিয়ালক তেওঁ অৰুণোদয় দিব। গতিকে আপোনালোক नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय बेयाव इलिजिबिलिटिया लिरखानाय दङ। नैबेयाव जाय बिथांमोना XPRI मेम्बार, नोंथांमोननि एनुवेल बोसोरनि इनकामा 2 लाख जानांगोन नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनोबाथाय। आरो नैबेयाव लिरनाय दं टु बी ए बेनिफिसारि अफ अरुणोदय आसुनि इउ निड टु बी एन वमेन। बेयाव अनलि आइजोफोराल' बेयाव एप्लाइ खालामनो हायो। नैबेयाव लिरनाय दङ आइजोफोरनि थाखायल' बे स्किमा। आरो बेयाव लिरनाय दं फेमिलि लिभिं इन कासा हाउस इन भिलेज। नोंथांनि न'आ कासा हाउस इन्जुरनि न' जानांगोन, भिलेजाव थानाय बेबायदि जानांगोन नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय। आरो नैबेयाव लिरनाय दं दा प्रायरिटि हेज बिन गिभिन फर दा उइन्ड' वुमेन। बेयाव बिधवा आइजोफोराबो एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव प्रायरिटि होनाय दं, बिधवा आइजोफोराबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो सेपारेट फिमेल, जायफोर हारसिङै थायो बेफोरबायदि आइजोफोराबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट पार्सन, जाय बिथांमोना देहायारि बिकलंग, नोंथांमोनाबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। आनमेरिड गार्ल्स, बेयाव हाबा जायि हिन्जाव आरो नोंथांनि बैसोआ बेयाव 35 इयारहालागि जानांगोन। बेयाव रोखायै लिरखानाय दं, नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। आरो नैबेयाव लिरनाय दङ दा फेमिलि हेभिं मेक्सिमाम 15 बिगा अफ लेन्ड इन भिलेज। नोंथाङा 15 बिगा हा थानायफोराबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। नैबे 15 बिगा हा थानायसिमल' नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा बेखौ नायनानै लाबानो जाबाय। आरो दानिया बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट नांगौ जोङो बेखौ नायनोसै। नोंथाङा नैबे डकुमेन्ट रिक्वायराव थुबानो जाबाय। नैबेयाव लिरनाय दङ डकुमेन्टखौ मा नांगौ बे स्किमाव एप्लाइ खालामबा। आधार कार्ड, पान कार्ड, डमिसाइल आसाम। नैबेयाव लिरनाय दं बेंक एकाउन्ट, बेंक पासबुक, फट' मोननै, नोंथांनो फट' गांनै नांगोन बेयाव, मबाइल नाम्बार, रेशन कार्ड, इनकाम सार्टिफिकेट, सेल्फ डिक्लेरेशन फर्म। नैबेयाव लिरनाय दं आइडेन्टिटि कार्ड, भटार ID कार्ड, एज प्रुफ। नोंथाङा बेखिनि डकुमेन्टखौ रेडि खालामना दोनबानो जाबाय। बेखिनि डकुमेन्टखौ नांगोन नोंथांनो बे स्किमाव एप्लाइ खालामनो। नोंथाङा अरुणोदय 3.0 एप्लाइ खालामनो सानदोंब्ला। नोंथाङा बे आसाम अरुणोदय 3.0आ एप्लाइ जायोब्ला नोंथाङा ब्लकफोराव, नोंथांनि खाथिनि ब्लकफोराव मोनसे फर्म मोनगोन। बे फर्मखौ नोंथाङा फिलआप खालामनांगोन। नैबे फर्माव नोंथांनि ब्लक, ULB नेम, ग्राम पन्सायत, टाउन नेम बेबायदि नोंथाङा फिलआप खालामनांगोन। बेयाव लिरनाय दङ एप्लिकेन्ट फार्स्ट नेम, एप्लिकेन्ट मिडिल नेम, एप्लिकेन्ट लास्ट नेम, जेन्डार। नोंथांनि बेयाव गासैबो बेबायदि डाटाखौ नोंथाङा बे फर्माव फिलआप खालामनांगोन। नोंथांनि IFC, बेंक नेम, बेंक ब्रान्च नेम, बेंक एकाउन्ट नाम्बार, नोंथाङा बेबायदि फिलआप खालामनांगोन। बे फर्मखौ नोंथाङा बे फर्मखौ फिलआप खालामनानै बबेयाव होनांगोन जोङो दा बेखौ नायनोसै। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप खालामनानै नोंथांनि बेयाव लिरनाय दं आर्बान लकेल बडि अफिस अर इन ग्राम पन्सायत अफिसाव नोंथाङा बे फर्मखौ होबानो जागोन। नोंथाङा आसाम अरुणोदय 3.0आव एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथाङा बेखिनि डाटाखौ फिलआप खालामनानै नोंथाङा नैबे मख'नाय नैबे आर्बान लकेल बडि ग्राम पन्सायत अफिसाव हैनांगोन। अब्लानो नोंथांनि फर्मखौ बिसोरो लाखिगोन आरो नोंथाङा बे आसाम अरुणोदय 3.0आव सायख'जागोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना साननैसो वेट खालामबानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।